माब्रै जाखो बाजै फैसालि आयु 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 बयजोंबो मिनिजानाय बयजोंबो बुंजानाय लासिंसिं खालामना लाखो नोंलाय इसिग्राब समायना न'खर फिसा सानै लानानै एफा मोजां हौवा मोननानै मालाय बायदिया मोजां न'खर मोनैयाव बेसेबां दुखुजों गबफबनानै दङ ना मालाय बायदिया हौवायानो लोंनाय जानाय दुम दाखाल खालामनाय बेफोरखौ लानानै बेसेबां दुखु खस्थ'जों सहायनानै रायजो जागासिनो नोंनियालाय इसिग्राब मोजां हौवा एफा मोजां हौवा मोननानै मोजां न'खर मोननानै एथ' बोसोर बोसोर रायजो जानानै बुरि अबस्थायावसो दासो लासिं सिं नों बेबायदि खालामना लाबाय माब्रै जाखो आरो मा दोनफैफिननो फैफिननो ओंखारलायखो खारबाय नालाय खारबाय लासिं सिं मारै दोनफैफिनजानो ओंखारलायखो माथो नोंनो बुंदोंमोन नों नङाब्लानो रावखौबो नाङानो नोंखौनो नांथारगौनो होननायालाय बोरै मा जाखो माथो दोनफैफिननो ओंखारदों बेबायदि फैलाय थांलाय मैगं बायदि जाबाय माथो नों गावनि जिउआनो जेबो भेलु गैला नामा नोंहालाय आयौ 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 लासिं सिं जाबाय नों मिथिखायो गावनो गोरोन्थियाथ' जायो र' बयहाबो अब्लाबो नोङो सिगां साननानै नायगिरनांगौमोन गथ'फोर सानै गाहाम दङ एथ' गिदिर गिदिर देरबाय सिख्ला देरबाय बिसोरनिबोथ' मान सनमान थांबायना आरो नों सिगाङावनो सानग्रोनांगौमोन गोबां मानसियानो खारदों मा गोजोननाय दङ बिसोरनि न'खराव नों इखौ सिगां सानग्रोनांगौमोन जायनि हौवाया एबा जायनि हिनजावा हौवा गिबि एबा गावनि बिसाय गावनि बिसि बेखौ गारनानै थांदों बिसोरनि लाइफआव जिबनावबो गोजोननाय फैया मालाबाबो गोजोननाय फैया दान्दिसेनि थाखाय गोजोननायखौ लानानै ना मालाबाबो सिर' जिबन गोजोननाय मोननो हाया 100% बियो मानो होनोबा सिखावनि खामानिसो बियो इलिगेलसो लेगेल नङा इनायै मावनाय खामानिसो नोंनि जिउआबो सुख मोना गोजोननाय मोना आरो नोङो गिबि हौवाजोंनो एबा गिबि हिनजावजोंनो नोङो गोजोन रायजो जानो हायाखैबा बै दान्दिसेनि थाखाय गोजोननायखौ लुगैनानै बै समायना रमायना हेन्डसाम बिउटिफुल बेसोरजों जुलि जानानै नोंहा मालाबाबो इयुन फिउचारसिम जेन'बा जोबनाय नोंनि लाइफसिम मालाबाबो नोङो गोजोन जिउ दानो हाया आरो आं बुंखायो सेंग्रा सिख्लाफोरनि जुगावबो गोबां जाबोबाय आरो जानायखौ नुयो सोरबा हाबा जाखानाय हिनजाव सोरबा हाबा जाखानाय हौवा बेफोरखौ गोबां दानि सेंग्रा सिख्लाफोराबो जोंना बर'फोरनिया माने हाबा जाखानाय होमब्लाबो खारफाग्रा दं लाना खारग्रा दं दै दा आं बुंनो थाङो नोंनि हिनजाव गिबि एबा हौवा गिबिखौ गारनानै नोङो बै गुबुन हिनजावजों एबा गुबुन हौवाजों नोङो रायजो जानो मालाबाबो नोङो सिर' जिबन नोङो मालाबाबो सान्थि मोना नोंनि जिउआव जेंना फैगोन नोंनि जिउआव दुखु फैगोन नोंनि जिउआव गोबां खैफोद फैगोन मालाबाबो हाया आरोना गावनि गिबि बिसायखौ गारखानानै गावनि गिबि हिनजावखौ गारनानै मालाबाबो साननो नाङा दै जोंनि बर' आइजो जोंनि बर' मा होनो हौवाफोराबो बेबायदि खालामनो नाङा गोबां जेंना जायो आरो न'खराव खैफोद लाबोनायसो जायो आरोना गावनि गथ' गथाय देरखानानै एथ' बोसोर रायजो जाबाय गथ' गथाय मोनबाय बिनि उनावसो खारनांगौनि जेबो गोनांथियानो गैया आरोना आंनि मथेब्ला दान्दिसेनि गोजोननायखौ लानानै एबा ना मा मोननो नोंहा जिउआव जि जेंना फैगोन नोंहा जिउआव जि दुखु फैगोन नों बेखौ मालाबाबो सहायनो हानाय नङा सानसे समाव नों गाबफिननांगोन सानसे समाव नोङो माबाफिननांगोन आरोना सानफिननांगोन उन दाहा खालामफिननांगोन बाजै फैसालि नोङो फैफिन थारैनो नोङो फैफिन नोंनि न'खराव गथ'फोर सानै दं समायना रमायना इसिग्राब मोजां
नोङो बे हौवानि थाखाय दान्दिसेनि थाखाय नोङो नोंनि न'खर गारना थांनाया जोबोद गोरोन्थि जादों। समाजाबो नोंखौ मुगैदों, समाजाबो नोंखौ गाज्रि नोजोरजों नायदों ना, नोंखौ बयबो मिनिदों। फैफिन नोङो बाजै, फैफिननानै नोङो मोजां संसार जाफैफिन। एसग्राब मोजां हौवा मोनदों, एथ' गिदिर गिदिर सानै गथ'फोर दं नोंहा, हिनजावसा एसेबां मोजां मोजां। नों बिसोरनि फिउचार, बिसोरनि फरायनाय बेफोरखौसो नोङो नोजोर होनांगौमोन। नों गावनो बेबायदि आखल दिन्थिबाय, नोंनि गथ'फोराबो जुदि सानसे बेबायदि आखल जायोब्ला नों माबायदि मोनगोन? नों सासे बिमा माहारि, सासे बर' बिमा जाबाय नोङो, बर' बिमानि महराव थानानै नोङो दिनै बेबायदि आखल दिन्थियोब्ला, नोंनि फिसाफोरानो जुदि जानानै दिन्थियोब्ला ना, नोंनि फंबाय बिनानाव मोनानो बेबायदि आखल दिन्थिबा नों मा गियान होगोन? नों मा फोरोंगोन? गोरोन्थिया बयहाबो जायो, नोंगौ जोंहाबो जायो, जोंफोरबो जाबोनाय। जोंफोर बेबायदि नङाना, जोंफोर सोलायबाय, नोंबो सोलायनांगोन। गुबुनाबो जाबाय गोबांनो, बै जानाय फंबाय बिनानाव मोनाबो सोलायनांगोन। दिनैनि दिनाव मोजां लामाखौ लानांगोन। बयबो गालिनो, नाथाय बेफोरबायदि मिथिखानानै गोरोन्थि मावनाया जोबोद गनायजाथावै समाजावहाय। समाजा गुबुंले जाबोगासिनो। मानि थाखाय? नों आंनि थाखायनो, नङा होमबा? नों गावनो मोजां जाग्रोदो, नों गावनो न'खरखौ दाग्रोदो, अब्लासो समाजा गोजोन जागोन। रावबो थांनानै समाजखौ गोजोन खालामनो हाया, रावबो थांनानै समाजखौ फोसाबनो हाया। गाव आरो गावनि न'खरखौ फोसाबनायासो समाजाव गोजोन नुयो। लोगोफोर, जोबोद इनाय जानायखौ जोङो नुनाय मोननायलाय बारे बार ना, दसेनो बुङो हौवायानो मा होनो, जेन'बा नैबे हौवा गोदानानो रावखौबो नाङा, बेखौल' नांगौनो, आरो दसेबा बुङो दोनहैफिननोसैनो ना। बेफोरो थांलाय फैलाय, फानलाय बायलाय, बेफोरनि रावा आरोना, बे रावानो जाहैदों फानलाय आरो बायलाय। सोरबा हिनजाव जानानै, जिउ गोनां जानानै, मोनसे न'खर गोनां जानानै, फिसा फिसौ गोनां जानानै दसेनो बै गुबुनजों दसेनो फैफिननाय, बेफोर माने, बेफोरनि नियम माने फाननाय आरो बायनाय। बेबायदि जानो नाङा। गंसे न'खर दाखानानै, गंसे मोजां फेमिलि मोनखानानै, इसोरानो नोंखौ होखानानै, इसोरानो नोंनि जरिखौ खालामना होबाय ना, नों बेबायदि गोरोन्थि खालामनो नाङा। नोङो आरो जिबनावबो मालाबाबो गिबि हौवाखौ गारनानै नों गोजोन मोननो हाया, आरो गिबि हिनजावखौ गारनानै नों गोजोन संसार जानो हाया। गोबां सेंग्रायानो, गोबां सिख्लायानो जोंनि बर'फोरनि गेजेराव दङ, हाबा जाखानाय हिनजाव, हाबा जाखानाय हौवा, बिनि खिथु उन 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 बारसोमो। नाथाय आं बुङो 100% मेगनजों नुनो मोनो, बिसोरनि जिउआव, बिसोरनि संसाराव मालाबाबो चिर जीवन गोजोन मोननो हाया। बिनिखायनो सेंग्रा सिख्लाफोरा, सोरबा हाबा जाखानाय, सोरबा गथ' गोनांखा, बेफोरबायदिखौ बेकग्राउन्डखौ नायनानै गावनि गोजोन फिउचारखौ दानाया मोजां दै फंबाय बिनानावमोन। आं नोंथांमोनखौ बुंखायो, नोंथांमोना जुदि मोजां न'खर दानोब्ला मालाबाबो गथ' गोनांखा एबा समायना महरखौ नायनानै नङा, बिनि आखल, जुदि आखलखौ नायनानै नोङो जुलि खालामोबा, नोंहा फिउचाराव थैजासिम नोंखौ दुखुआव सुखुआव नोंखौ जेब्लाबो मोनगोन, बे हिनजावखौ आरो बे हौवाखौ। मानो होनोब्ला जाय हिनजावनि आखला एबा जाय हौवानि आखला गथ' मोनखांनानै, हाबा जाखांनानै गुबुनजों लाइन मारिग्रा, बे हिनजाव आरो हौवानि आखला मोजां नङा। जुदि गावनि न'खर थाखानानै, गाव हाबा जाखांखानानै गुबुनजों लाइन मारियोब्ला ना, बे लाइन मारिग्रानि आखलखौ नों साननानै लाखादो। नोंजों जुदि सोरबा लाइन मारिनो नागिरदोंब्ला ना, रायलायदोंब्ला, हिनजाव थाखानानै हौवा थाखानानै, अब्ला नों सानखा, बियो मालाबाबो नोंनि थाखाय, नोंनि जिउआव बियो गोजोन होनो हाया। मानो होनोब्ला, मानो गोजोन होनो हाया?
गावनि फेमिलि थाखानानै गावनि न'खर थाखानानै गावनि हौवा थाखानानै गावनि हिनजाव थाखानानै बियो आंजों लाइन मारिदों एबा सोरजोंबा लाइन मारिदोंब्ला बियो मालाबाबो गोजोन होनो हाया। मानो होनोब्ला आं बेखौनो बारे बारे आं रिपिट खालामदों, गावनि न'खरखौनो बियो अननो हायाखैब्ला, गावनि हौवाखौनो बियो अननो रोङाखैब्ला, गावनि हिनजावखौनो बियो अननो रोङाखैब्ला, आं सानैखौबो बुंदों हौवा आरो हिनजाव, होमबा बै गोदानखौलाय माबोरै अननो हानो? चिर जिबननि थाखायसो दै, जोंनि संसारा थैजासिमनि थाखाय दान्दिसेनि थाखायल' नङा। नोंगौ जोंनि जिउआ माब्ला गोमोरलांगोन जों बेखौ रावबो मिथिया, गाबोन दा दं, नाथाय थैजासिम ना, जोंनि जिउ जोबजासिम नों बेखौ अननो हागोन? नेभार। बिनिखायनो जियानो जा, सेंग्रा आरो सिख्ला लाइमोन देरफुनाय आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोन, आंनि बर' हारिनि नोंथांमोनखौ आङो गुरैयै खावलायो, जाय हिनजावा, जाय हौवाया, जाय सेंग्राया फसन जादों, जाय सिख्लाया फसन जादों, बेकग्राउन्डखौ नाय, बिनि बेकग्राउन्डखौ नायथार। गोसथोलायनोब्ला, मोजां मोनलायनानै जुलि जानोब्ला आरोना, बियो गथ' गोनां नामा, बियो हाबा जाखानाय नामा, एटलिस्ट हाबा जाखानायब्ला नों बेजों मालाबाबो लोब्बा लानो नाङा आरोना। मानो होनोबा नों गावनि हिनजाव गावनि बिसिखौनो गारनो हादोंब्ला नोंलाय मा, नोंलाय दान्दिसेनिल'सो, नोंनि दान्दिसेनि गोजोननायखौल'सो, नोंनि जिउखौसो थेर बेथेर खालामनो फैदों। नों बेखौ जेब्लाबो गोसोआव ला। आरो लोगोसे इसोरखौ जेब्लाबो गोसोआव खां, आंनि लामाखौ दैदेननो थाखाय आंनो बोर हो, आंनि मेगनखौ नुहोनो थाखाय। जों मेगन नुयो नंगौ, नाथाय जोङो पापनि आन्दोनि मेगनखौ जों नुनो हाया। जों माब्ला खैफोदाव गोग्लैगोन जों बेखौ मिथिनो हाया। बेनिखायनो जेब्लाबो इसोरखौ लाफ्लायबाय था सेंग्रा आरो सिख्लाफोर, अब्लानो इसोरा नोंसिनि लामाखौ, नोंसिनि मेगनखौ खेवगोन आरो नोंसिनि लामाखौ दिन्थिगोन। थ' लोगोफोर, आंहा एसेबांमानि बुंनायनि समबो गैया, आंहा बिराद समनि आंखाल। मा होनो लोगोफोर, गुबुननि आन्दाराव मावनाय नालाय समनि आंखाल जायो जोङो। स' बेनि थाखाय आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। मा होनो, गोजोननाय थाबाय। जायखौ निमाहा होदो, रोंनायखौ जेनेबा जानायखौ नाजावदो, रोङैखौ फोरोंहरदो नोंथांमोना। स' आं भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जायफोरा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां, जाहाथे नेक्स्ट आंनि फैबाय थानाय भिडिअसफोराव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनो। थ' थेंक इउ स' माच, थेंक इउ एभ्रिवान।